Block Committee Steering Committee Convener Bitang Episode Bosumatawi आरो जोंनि गसाइनिचिना Primary Committee Parent Body नि आफादगिरि नेहाथारि Women Wing Youth Wing आरो Good Level Committee फोरनि गासै आफादगिरि नेहाथारि बिथांमोन आरो लोगोसेयैनो जोंनि Central UPPL Committee निनो Executive Member बिथां मजेन्द्र बसुमतारी आरो बेजों लोगोसे नुजाफैनो हानाय जोंनि रामपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मावथिफारिया बिथांमोन आरो जोंजोंनो प्राइमारि कमिटि आरो ब्लक कमिटियाव बिबान लानानै खामानि मावबाय थानाय मानगोनां मावथि लोगो बिथांमोन आरो जोंनि बे गसाइनिचिना ओनसोलनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बिथांमोन जोङो फैगौ 10 तारिख डिसेम्बर जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय जाय हाबाफारिखौ लानानै दिनै बे मावख'खौ बेखेवनो आखायाव लादों आरो बे मावख' बेखेवनायजों लोगोसे जोंनि गासै फैगौ बिसायख'थिनि जेसेबांनाखि खामानि मावनांगौफोर दङ बे मावनांगौ खामानिफोरखौ जों बे मावख'नि गेजेरजों मावफुंलांजोबगोन दा बेनिखायनो जोंनि गेजेराव परिबर्तन एबा सोलायनायनि मोनसे दोहौ फैदों आरो बे दोहौआ जोंनि खुगानिफ्रायनो बेफोर सोलायनांगौनि मोनसे बिथांखि बे बयनिबो रायजो राजाफोरनि गोसोआव बेरखांदों बे परिबर्तननि गेजेरजों जोंनि गेजेराव जौगानाय देरहासारनाय गोजोन सान्थि आरो रैखाथि बेखौ जों गासैबो मोननो हागोन बे बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय दिनै जोङो स्पष्ट जाबाय जे जोङो बिटिआरनि सरकारखौ दानो हानाय जासिगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि मावथि लोगो बिथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय जे जोङो नैबे 8-10 दिन जेसेबांखिनि मावनांगौ खामानिफोर थायो बेखौ जोङो हर सान खामानि मावलांगोन बिनिनो मोनसे समायखिरा जोङो लाखानाय दा बे हिसाबै जोंनि गासै मावनांगौ हाबाफारिफोरा नैबे मावख'नि गेजेरजों आरो बेवहाय दानानै होनाय इलेक्शन स्टीयरिं साब कमिटि बे साब कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोन जयैनो जोङो खामानिखौ मावलांगोन फारियै दा बेनि थाखाय जोङो जाहाथे इसोरनि खाथियाव आरज गाबनाय जायो जे जों बयनिबो देहा मोदोम जिउ जाहाथे गोजोनै थायो गोग्गोयै थायो आरो खामानि मावनायाव जाहाथे जेबो हेंथा हेंथि जाया आं बेखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबां रायजो राजाफोर दङ जेसेबां न'खरफोर दङ प्रत्येकता न'खराव जाय जेखि पार्टियाव थाया मानो बे बिथांमोनखौबो जोङो रायदावहैनांगोन रायज्लायनांगोन आरो रायज्लायनायनि गेजेरजों बिथांमोना परिबर्तननि थाखाय जाहाथे खामानि मावनो आवगायबोयो जों बेखौ बुंथिनांगोन दा बेनिखायनो बेफोर हाबाफारिखौ मावफुंनो बे मावख'खौ बेखेवनो आवगायनाय जाबाय गोजोन्थों